गोबां दङ जों दिनै आरो कक साना फायमाखौ abono kisisa sonaran bisio o je lama thema tui aba kisisa bol busa bujinglai dongkha jeto kubuyabo buisai miyang dongkha ngaro kubuita ma kok sana bage जों दिनै आरो मानु खायया obo jeto kubuye abono जों तिप्रा मता फायमानि यागलो आलामनो जों गोदाल क्लाइ बान दो ब्रिज फलिंग बयदिका रिबानि फि दिलिया और लास्ट निजे वाबि कत फुरो आबर सफित लां थागा बनो गाव एमन तुइ बांगो आरो नों जेसे पाना गांगे थिदि अब जों नार मैया गागे ओ बान एको थेरि खाकाइबो आयंगो बुसकांगोते साकावते सात फेमिलि दंगो बक दियो कतकलाइ दंगो बंगनो पुरा टिबिसि गं थाङो गागे o je ban baimani logina sang ribu dohaka emte nisha song paide bikya naimo yakol bar cycle angka mon thanai gaboni ulon sang sg sar tui sang phunuka o ban tangai mane budiki thega ga singno jate bangbung saga o je sat family bongni o nokbo kham tonani gayang bo lamangnani gabo bahjeng nai ba no o lamono जों गांगे थै यांगो आयं पाकारि हुई आ कजादै तिलाइ मा कैस नाम्बार ने बक्स कालबा सिस्टेम आ साखदै लामारि हुइसे औ मा सुनामनाय अबो भाइनो थेरि मा बेवबंगिया गाय अबन बागनो जों अबन किसा लेवि दंखा अबो जों या दियन गो साजा गाय को साता गासे सिको या जे माले फेमनि बो थेनानि कंगनो पग रहजा गाय अबो सिनि ताफक बिसोजि खायकेनारो फाइनु खायके गोबाय का नु खाकाय abono iko thekata ngabo sudu thema ba ki dunia o ba ge theri ga aba hani hani konai nini bisap pun dilu han katung yabo theka mane wadi ba ki thangka ba hasi ngabo ne mane preplan nang ab thena ga buti buti khai khai kai o ban long time tongno abo chini nasimu awan ba ki semone kisa rasing ma tongka ya ga thena ga ba seng 사서 사는 신 배는 태시만 아버지 진 포한테 랑베는 그 सरकार फाननाय याबो अब हाइता गाबनदै जे आम तिन दंखा आबनो बर बुजिलिया गोबां मा सागा बरनो जों गेते थाइसे सागा तामो आरो दैमाया आरो जे जों कटमा वाटर सप्लाइ कारिमानि अनेक बालक जात बिसा गानाय थागोना गाबो जे काइसा बागान दै कारेन्ट थाना नांगौ इनको बागान मालिक से अब बियांति तार से रहोया इनके तम खाइके जों अब तो तार होयांगे वो तार नो कसम ओ प्लस थेजा केबल ओ बाइक बद जों रहो ना हाय पनो अब कवर खाइया आ कारेन्ट तार से सय थांगो आनि बले इनके तम का जों बनो जों साका अब हातला दिके तार बादलांखिनाय कारण तार थाइके जों भागे बंग दिखानायबा बंगा पारानि बरावनो जे जों दै खानाय दै खुरिबा पन्दसे बंग पारा बराव जे कारेन्ट होया गन ताखान दो साला गाबना मिया काइसा भिडिअ भाइराल दं माने आबो ओ जे ब्रि दल दल बराव जोंनो हिया कारै उ जे जागा मालिक नो सावै कागे बर दल फ्लाइ थाङि जरि सावै कक खदरे बाङा गाय जों तिनि खना बिसि बंग दै खानि दिमोन ताबो सोशल मिडिया दं माने जेता बान थेमानि नति सय कुबयाब तो बुसुक साइमिया abono rongni phaginte busu illegal bu saimiya ban thema nisa tipramo thano je mane mana rok khayo haire mamu jorti busu jorti kubui nong phagni tam ok thana bagin siti nong ringo je dino bor ban thena phagao dino ani kasia gonganagar jogo bondu program tongo ngar dong dina for bangkha ngar ban thena phayo ngar hai thamko sible neng ban thena phagi theri कत सो फियाबा हांगो नाय थेरिदि जाते yang साकानि जे सात फेमिलि बरगो न सेफ्टी तंगनानि गो बानबो सेफ्टी तंगना कामpe नाय थेरि नारबि कांको सिबलेसिनि साउंसि पाटलावा पक साजागा नाकाय अब कुन दिना फाना तिब्रा मथर आर केबिं याता आं इको नायबान परे थांगि नाय आर पारम्पर मिया कक सालाके बंगो साका बक्साव न तिब्रा मथर केबिंनि बते थेपाइलिया आं साका नर खबरि दिबनो नांखाय आं आरो साबुं दङ दिख्लायै बो तिब्रा मथर लिडार का सफाय अब नाय आं सामखारिन साइकाबजा
फायदों लेबो तेरे कांको वेल्दांग आदम मठे कलांग बारो कांको थेरी दी नंगारो आदम मठे थेरी दी ब्रह्म थोरन बिलम खाई आबुं याबले थेरी जा कांको थेरी दी थेरी के थेरी कलांग नंगारो कायसे पारो न उल्टा पुल्टा खाई तांग कोक साबे बा न तो जिनी पार्टी होते के को माना खाने करी कांको सिबले आबो थेकलांग दी बक जे सावो आंते के कोक सावाने ताक बिनी कोक साके दो जतनो जेहेतु बो सामो काम खाय दंगै सार्टिफिकेट फर्म सायमानै नुक दंगै बिनि एगेन्ट साके बुयान सावदै फंमाना पियाबा नरक बुसुक दिनि बिसिङो बुसुक दिनि सिमि नरक बन सिनि आं सायमा आंले बकल सिम सायमान बन आं सिनि जांनो कासिया बसिनि आमसानि बरंनो आप्रु जोंनि एनजिओ खाय दं तिब्रामथा बो एमालाय बो सालसा को काम साबिका सुनाम बाजार खायै बाजार डेभेलप खायनाय ए खायनाय आरो खायनाय नै आबो बिसासजों नांगौ बाय जों मिटिं बन्द खालाय गया कमिटि खालाय गया पिया बिनि गुबै कुनु सामनु जाय लगे काम गाबो बनो गया गय आनि साला कासे दङ ग एक्स आर्मिटा नगे बो रिटायर पेमेन्ट परे बो राबार बेजा खाय दंखा नगे बनो राबार ताम बनो राबार नि कागजता लाइसेन्स खायरेनाय नै 26,000 रां नाखा आंनाव थाङै नबो नों बिजनेस खायगे न थां सोंगि दि आं राजकुमार देबरमा सिमनानि आंनाव थाङै बो तगला भानाय माइसारि वै बना आरो लाङै आमतेके कक साइनो बर आं 26,000 हरि बो लाइसेन्स खायरेना कक आपुर माइसा दिन बसाव आं ऑक्सफोर्ड होते आं डक्टरेट बानजाखनि दा जाय गाहाम कक जोंबो डक्टर जेहेतु डक्टर तीन आमतानि गोसो प्राउड मा खायबले पियाबा आं बनो जे रेसपेक्ट बानी आं आसु रेसपेक्ट लिया आपुर सिबि बनो जे लासे जिनाहि बरांगलां माने ताक बो आन पुंजी खसाया पुंजी हाबिया बो भाई के दंखा ने जदि बो जतनि न जत आमताइ थाङै जत सारा ट्रिप थाङै बो सामो काम खायो बनो फ्री अटोयो अनेक जागा सामो काम खायो काम को खायदि आबु केबिया गांनि थेले बतंग रिया बादो सागरादि नों जदि आसु बर गाहाम गाय दिनि हामजां माने बुखारो दङ गाय नों नि सामो खाय माने कुनु बुखाव कुनु खर्ता करके नों खाय दङ गाय नों सालसा आंनो साना नांनिया आना रांनो नों खाय दुन गे नों तामो न नासिगि ताम खायने बागे नों जे और खायो सामो नों और खायबे याबे जुनो जे ताबु ब्लेम खाय दं आबु नों सिउ नगे जे नाय तोय न भगवान सुदि बो बुसु कुइ बे सामो खाय दं आरो जोंहारफोर केबियाबले खायदि डेभेलप खायदि नों सिन आमसायनि अनेक बरो खिलाय दखा आमसायो सामो खाय थांदों तिब्रा बथर केबे किन्तु जों केबिया खायफेदि जों दा बुंनो न साइड न खाय आरो खाय सासबो कांथनि नों जेबा बे खाय गाबो तलानि हाना हरै कालबार लामानि कालबारा तुइ बेरा याको बलाम आरो कुनु अंको बकरि कुनु आरो हा हाबे आबो कुछ फुकरावन खायदे न गाम खायख्लांनि दा बरकनि सामखाय न गाम खायख्लांनि जाहाथे सारा बছर अब दंथाना जा अफलान बायजिबा खायने ब्ले नों आरो नों ताकले थेरिओ ताकले बायथांगो खालि थेरेगो खालि बायथांगो न अबागे दुनियाबले सरकारनि राफन न बिसि बिसि ले जाय दसखाला आरो ते सरकारि सामु नों तिनि थांगा आं सानि क्या खोना थेर पेमेन्ट आवबो याबले बन गाट प्रसेस दङ